हाय लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिम जासिहरबाय। जोंहा दिनै न'खर गिर्जा गिदिंदों। नायदो लोगोफोर, नैबे खेंखुवा दै गैला, नै फाथो मोनफैबाय, खुरखाथारनोसै। गोगोम खुरखाबाय आरोना बे दैया, गोगोम खुरखाबाय। नायदो नै गैला, इयो खुरखाजोबखाबाय। नै बे फाथोआ थांजोब्बाय आरोना नै माखासे, ओमफ्राय नै नायदो बै थाबायनायखौ नुहुरदोंना, बेबो गैला हनै। नायदो नै साफ्फा नै खुरखाजोब्बाय। बे फाथोआ एसेल'सै, नै गैथारला। बै खासिबारिजोंसोमोन आरोना लामायानो, गोगोम गुवार खुरखाबोबाय बे दैया। हनै फैगासिनो दं माखासे। बोरैबा गलांबा सेस खालाय आयु, थैद साइसथिम गैया, बोरैबा गलांबाथाय सेस खालाय। दैयानोथ' आसुरितलै, देन्जारखा। बैजोंसोमोनब्रा लामाया। फैद' बैजोंसोमोन बे लामाया। नोंनि न'आ बै बैग्रियावसोमोनब्रा फार्स्टआव। बिसोरनि न'आ मोनथामना बेसेबांबा चेन्ज खालामबाय। मोजाङानोथ', हाब गोगोम दुगैनो मोनबाय जोङो। दुगैदो बावनो दुगैदो। आं दुगैसो दुगैबावबाय दैखौ नुनानै, बिराद मोजां। नोंसिनि बायदि दै। बेयाव बिराद मोजां जागोन ना दुगैनांगौ बाहाय, हनै बेयाव। गोथौथार दैया। गोथौआथ' जाखागोन, मानोथो गोथौ नङा जानो। हाय लोगोफोर, हनै फैगासिनो दङ। जोङो दा न'खर गिर्जा खालामनो थांगासिनो दं। मोनसे न'खराहाय एसे गोजानथार आरोना, एसे गोजान थांनांगौ दंबावो। बै नुहुरनायावसो आरोना, बै बिफां नुहुरनाया बेयावसोखा आरो, लामायानो गैया नै, ओरै फाथो बारिजोंसो थांनांगौ नै। आयौ हाब बोरै जाखो लामायालाय, बिजोंलाय माथो थाङो? ओइ बिजोंसो, आयौ हाब्रु गोजा। फैखाबाय सोराफा, बारलायबावनांगौसो जादोंना। आयौ बारबो दाबो मोना, जा गोजोनखा। आयु मेंगुलायबाय थाबायनानै। ए बिजोंसोना लामाया बिराद, फाथो सिंजोंसो हाबलायबावनांगौ नै लामाया। आयु सैमायाबो फैफालायबावबायसो दिनै। आयु दाबो मोना, मेंगुलायबाय। आयु थोस। हनै लोगोफोर, जों जाय न'खराव न'खर गिर्जा खालामनो फैदों, दासो जों मोनफैबाय आरोना बे न'खराव। एकदम दुब्लिबारि गेजेरावसो। ओरैहाय मेरला दुब्लिबारि गोजा आरो दैया बैजों थाबोबाय। हनै जों दासो मोनफैदों, मोनफैबाय आरोना नै बैनो जों जाय न'खराव गिर्जा खालामनो फैदों, बे न'खरा बेनो। फैगासिनो दंबावो, दाबो सफैयाखै। गोलोमबायना दासो दुगैफुबाय नै, थान्दा मोनलायखाबाय। आयु जा गरम, आयु थान्दा मोनलायखाबाय। नै सफैबाय।
sila aku kan sila. Nâng chất khúc kẹp đằng. Còn nó hướng cái đó. Đó, 같이 신나서. Mainnya